Hello, आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दायो आङो दंफैयो जोंनि कुचुगाव चार्च अफ गड मिशन सेन्टाराव ओमफ्राय दायो आंनि खाथियाव जोंनि बे मिशन सेन्टाराव थाग्रा जोंनि आमाइ दङ दा उन्दुनानै दासो सिखारदों आरोखि आमाइया जानो हागौ सोरबा सोरबाथ' सिनायखायो आमाइखौ सिगां खोन्थाग्रोनोसै नोंथांमोननो एकदमबारे आमाइया बिराद बेंफारबो दामो आरोखि हाबाफ्राव बिराद माने भारा गायो बिसोरो गोजान गोजान 11,000 12,000 बेफोरबायदि आरोखि ओमफ्राय सिनायनाय गावनि असे लोगोबाथ' फैसा गरसेबो नाङा नामाथाय बेबायदि आरोखि ओमफ्राय दाबो हाबा जाहां जाहां होननाय खोनाबावदों आङो एक जायगायावहाय दैलां दिनब्लाबो माने खबर फैनानै दंफैयो जाहैबाय बेखौ दासो आंनो खोन्थादों थ' बेखौनो लानानै एसे खुसिथार आरोखि जोंना आमाइया थ' मा रोखोम मोनो आमाइखौ थानानै जोंनाथ' बेहाय आरो बिराद साबसिन दा बेनिफ्राय साबसिन आरो जायगाया गैला गासिबो जोंनि चार्च अफ गड आङो दा मथा मथि बाहाय थानायानो आङो मथा मथि दा 18 बोसोर जाबाय रानिं सोलिगासिनो दं बाहाय जेबो दा जाहामेला गैया सान्थियाव दंगासिनो आच्छा दे थ' दायो दंफैयो आरोबाव जोंनी खाथियावहाय सासे आदा दंफैयो এটা আমার অনেক মানে ভালো রং দেবার জানে ওই দাদাটা দাদা অল্প চিনাকি দেন তো আপনাকে বললাম রবীন রায় অল্প 2 নং মাটিয়াপাড়া হ্যাঁ জায়গার কি জায়গায় 2 নং মাটিয়াপাড়া সাপকাটা বা 2 নং মাটিয়াপাড়া তারপরে আপনি রবীন রায় আচ্ছা কি করবার পারে রঙের বিষয় কমপ্লিট জানো পরিবলে আচ্ছা যেকোনো রং হ্যাঁ পরিবলে আচ্ছা তো बे समाव मिथिनो मोनबाय जोंना बे आदाया रं होनायाव बिराद मोजांनो कमप्लिट गासिबो हाजोबो तो सोरबाफोर नांगौब्ला खबर हरबानो जाबाय आरोखि कमेन्टनि गेजेरजों तो बे समावहाय आङो नोंथांमोननो बेखौ देखायलायबाय तो बेखौ जोंहा दायो पुटिं फुनगासिनो दङ नै रं लागायसिनो ना पुटिं आच्छा दे आयो लागायगासिनो दङ ने ओमफ्राय बिराद माने रं दंबावो दासो पुटिं होदों बाव फिनिशिं जायाखै बेथिंजाय फिनिशिं जायाखै ओमफ्राय नैबेथिंजाय फिनिशिं जाबाय आरो एसे साइज नुबाय फिनिशिं जानानै बिराद खामानि दंबावो आरो दायो ओरैबायदि खामानि दंबावो बिराद खामानि दंबावो आरो नै ओरैबो फिनिशिं जायाखै जास्ट सायावल' फुनगासिनो दं आरोखि नै आं खोन्थाबाय नै बेबायदि आरोखि दाबो नै मोनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे फिथाइखौ नायदो सोरबा सिनायो नामा मोजाङै नायदो नै आरो आङो बिलाइखौबो खोन्थानि नै बिराद फिथाइ थायदों नै ओरैबादि फिथाइ थायदों आरो गाहायफोर माने नै बुद्रुलायखादों आरोखि नै थायनाया आरोखि ना नै वाव नायलाय बेबायदि थायदों आरो ओरैबायदि बुस्थु माने फिथाइया बिराद फिसा फिसासो ओमफ्राय गिदिरमोनब्ला बिराद साबसिन जागौमोन दैट मिन्स बेनो जाहैबाय मा होननानै बुंनांगौ बेखौहाय जोंथ' बयबो मिथिगौ लेसु जायखौहाय लिचि होननानै मिथियो ओमफ्राय बे आरोखि नै सिङावहाय बिफाङा बेबायदि साथा बादि ओरै गासिबो देमलायजोबनाय आरोखि ओमफ्राय जाजायो आरोखि ना बेबो लिसु बादि जायो बेखौहाय आरोखि नै बिराद मोजां थायदों एकदम बोरै दा थायफ्रुगासिनो दं आरोखि नै बेबायदि थायदों आरो अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोनाथ' नुबाय बे फिथाइखौ दिनै आं नोंथांमोननो देखायबाय आसा खालामो बयबो मिथिखागौ सिनायखागौ बे फिथाइखौ आरोखि थ' बेयाव थानानैनो दिनै नोंथांमोनजों फंनैसो मोजां गाज्रि खोथा दिनै आङो सावरायनो सानदों जेसेबांनाखि आंनि भिउवार्सफोर दङ जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्सफोर दङ नोंथांमोन बयजों लोगोसे ओमफ्राय दायो जायफ्रा आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायग्रा बयजों लोगोसे आं बे बाथ्राखौ
शेयार खालामनो सानदों आरोखि थ' बेराय इनायनो गुसुंब्लाबो इनायनो इम्परटेन्ट गोनांथार बाथ्रा थ' आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन ओमफ्राय नायखांनायनि उनाव माबा मोनसे मोनदांगोन होननानै नायगिरि बयनिसिमबो मिजिंथिहरबावदों आरोखि आङो बेखौनो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेयाव थानानैनो नोंथांमोनजों मोनसे गुरुत्तर बाथ्रा रायलायनो साननाया दिनै बेनो जाहैबाय बोथोरा इनायनो गिख्रंथाव दुखुनांथाव दिनै जानानै फैबाय थ' बेखौनो आङो दिनै बे मोनसे फिसा बाथ्रानि सायावनो बे टपिकनि सायावनो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों बेनो जाहैदों गावखौ हमथानायनि सायावहाय अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोना दिनै बेखौ मिथिगौ ना बोथोरा दिनै बेबायदि इनायनो गोब्राब जाबाय आरो गिख्रंथाव जाबाय आरो ओरैबायदि जुग आरो बोथोर दिनै फैबाय जे गावखौ एसेबो दिनै हमथानो हायैफोरबादि दिनै बेफोरबायदि सम आरो मुगा दिनै फैबायना नोंथांमोना बेखौ आरो मिथिबावगौ ना गावखौ हमथानाया दिनैनि बे मुगायाव इनायनो गोनांथार जायहा गावखौ हमथानो हायैयावनो दिनै मिथिगौ ना सोरबाबा गोग्लैदों लाजिनांदों गावखौ हमथानो हायैयावनो गावनि जिउखौ दिनै फोजोबनानै लानो गोनां जादों गावखौ हमथानो हायैयावनो दिनै इसोरनिफ्रायबो गोजान दिनै जानो नांदों मण्डलिनिफ्रायबो गोजान दिनै जानो नांदों आरो बिदिनो मोजां खामानिनिफ्राय मोजां सुजुग सुबिदानिफ्राय गावखौ हमथानो गावखौ नेफ्लायनो हायैयावनो दिनै गोजान जानो नांदों मोजां सुजुगनिफ्रायबो इसोरनिफ्रायबो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आं माखौ बुंनो सानदों होननानै बुङोब्ला बाथ्राया बेनो जाहैबाय दिनैनि बे मुगायावहाय दानि बे प्रेजेन्ट सिचुवेसनावहाय दिनै बेखौ नुनो मोनदों गोबांथार जोंनि मोजां मानसिफ्रा ना ख्रिस्टियान मानसिफ्रानो जाथों एक्सुवेलि ख्रिस्टान नङैफ्रानो जाथों मोजां सेंग्रा सिख्लाफोर आरोखि ना मोजां बिमा बिफाफोर बिथांमोना गावखौ हमथानो हायैयावनो ओरैबायदि मोनसे ससियेल मिडियानि गेजेरजोंबो भाइराल ओमफ्राय ओरैबायदि मोनसे लाजिनांनाय दिनै सफैगासिनो दङ जों मानसि माहारिनाव मानो जों जेखौनो गोसो जायो जों बेखौनो मावनायखाय जों जेखौनो लुबैयो बेखौनो खालामनायखाय अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बेनिखायनो बाइबेलावहाय गोथार बाइबेलाव बे बाथ्राखौ बुंदों नोंसोरो गावखौ नेफ्लायबाय था जेन' आनजाद लाजानायाव गोग्लैयैफोरबादि बेबायदि बाथ्रा बुंदों जोङो जेरावखि थाङा जों जिखि मावा जों जिखि बिजनेस खालामा मानो अफिसावनो थां बिजनेसावनो थां नाहा मैहा हाग्रा बंग्रायावनो थां जों मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जोङो सिरि मोननानै गावखौ नेफ्लायनो गोरों जानो नांसिगोन आरोखि दिनैनि बे मुगायाव नङाब्ला गावखौ हमथानो हायाब्ला मा जागोन जोंनियावबो दिनै लाजिनांनाय ना ओरैबायदि मानसिफोरजों दखा होजानाया जोंनियाव सफैगोन आरोखि अनसायग्रा आंनि भिडिअखौ नाय आरो दिनै बेल' नंबावा ना दिनैनि बे मुगायाव गावखौ हमथानांगौआ इनायनो गोब्राब जाबाय आरोखि ना ओरैबायदि दिनै उजिबाय संसारावहाय ना बायदि रोखोम दिनै उजिबाय ओमफ्राय बे उजिनायफ्रानो बे संसाराव बायदि मैया ओंखारनायफ्रानो गोसोनि लब लालसा मेगननि नुनायजों लुबैनायफोरजों हास्थायनायफोरजों ना ओरैफोरबादि दिनै गावखौ हमथानो हायैफोरबायदि जाबाय आरोखि अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गोथार बाइबेलाव बुंबावदों नोंसोरो बे संसारनिजों दा सोलायजा होननानै बुंबावदों आरोखि बे संसारनि बायदिजों जोङो सोलायजानो दिनै जोङो नाङा बेनिखायनो जेसेबांनाखि आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दङ जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्सफोर दङ बे गुसुं ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामबाय फै आरो जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्स भिउवार्सफोर दङ बा दायो जायफ्रा आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ जोङो गावखौ हमथाथारनो नांगोन दिनैनि बे मुगायावहाय गाज्रि लुबैनाय गाज्रि साननाय बायदिनिफ्राय जेया एन्टि ससियेल जेया एन्टि फेमिलि माथ' मोनथिखागौ एकदम जाया जे लुबैनाया न'खरनि बेरेखा जे लुबैनाया समाजनि बेरेखा जे साननाया इसोरनि बेरेखा बेबायदि ना एन्टि थट्स अफ गड्स एन्टि फेमिलि एन्टि चार्च बेफोरबायदिखौ जोङो एकदमबारे बेनिफ्राय जों गावखौ हमथाथारनो नांगोन आरोखि हमनानै ला नोंनि लुबैनाया नोंनि लाइफनि बेरेखाबो दिनै जानो हागौ
जोंनि लुबैनाया जोंनि जिउनि जोंनि थांना थानायनि दिनै बेरेखा एन्टिबो दिनै जानो हागौ। बेफोरनिफ्राय जोङो गावखौ नेफ्लायबाय थानो नांगौ आरो गावखौ हमथानो नांगौ आरो बासायनानै लानो नांगौ। नङाब्ला जोंनियाव खैफोद लाजिनांनाया दिनै जोंनियाव फैगोन। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे गुसुं भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोनजों फंनैसो खोथा शेयार खालामबाय। बेयाव फैनानै गोजोन्थों। आंनि भिडिअ नायग्रा साफ्रोमखौबो इसोरा बोर होथों। गोजोन्थों, खुलुमबाय। बिराद मोजां मोजां बिबार बारगासिनो दं नै बहायबो। ओरैबायदि मा बिबार होनो बिदिखौहाय, आरो हमनानै लादो बिराद मोजां बिबार बारदों नै नैबावबो। दाख्लैसो गायनाय बिफांफ्रा बिराद मोजां रज'बाय, फान्थावफ्रा फिथाइ थायबाय।